गोरिब नखरनि फरायसुलिया मेट्रिक आनजादाव डिस्टिंसन लाखिनो हायो। सज'न नार्जारिया गासै मोनबा आयदायाव लेटार लाखिनो हादों। सज'न नार्जारिया बर' आयदायाव 100आव 100 नाम्बार मोननो हादों। गसाइगाव महकुमानि मालागुरि गामिनि बिफा राजेन्द्र नार्जारि, बिमा देबि नार्जारिनि फिसाजो सज'न नार्जारिया हायार सेकेन्डारि स्कुल गसाइगावनिफ्राय थांनाय मेट्रिक आनजादाव बिमा राव एबा बर' आयदायाव 100आव 100 नाम्बार मोननो हादों आरो गासै मोनबा आयदायाव लेटार मोननो हानानै थांनाय मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव डिस्टिंसन लाखिनो हायो। मख'नो गोनांदि बर' बिजोंजों फरायनानै 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादाव क'क्राझार जिल्लानि सिङाव जौसिन 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइयाव सज'न नार्जारिया 4थि फारिलाइयाव मुं थिसनजादों। सज'न नार्जारिया फैबाय थानाय समाव फरायनानै मा थांखि लादों फै जों खोनासंनि। आंना मुङा थरायना सज'न नार्जारि। आं गसाइगाव हायार सेकेन्डारि फरायसालियाव फरायोमोन। आं बिदिनो फुङाव 3टा 4टायाव सिखारनानै 7टा 7:30सिम फरायोमोन। ओमफ्राय बेलासियाव टिउसन थांखांना फैना दसे रेस्ट लानानै 6टानिफ्राय बिदिनो 9टा 10टासिम फरायोमोन। आं MIL बर'आवहाय 100आव 100 मोनदों, ससियेल साइन्सआवहाय 77, इंलिसाव 80, मेथ्सआव 80, ओमफ्राय आंनि इलेक्टिभ साबजेक्ट हेल्थ केयाराव 97, ओमफ्राय जेनेरेल साइन्सआव 83 मोनदों। आङो दा माबायावहाय HS आवहाय साइन्स स्ट्रिम लानानै उनाव निट क्लियार खालामनानै कार्डिअलजिस्ट जानो थाखाय MBBS फरायनो सानदों। फरायनाय समाव नोंसिनि न'खरनिफ्राय बिमा बिफानिफ्राय माबायदि हेफाजाब मोनोमोन? गोबां हेफाजाबानो मोनोमोन। न'निफ्राय नोङो गसाइगावसिम थांनायावहाय माजों थांलाय फैलाय खालामोमोन? आंनि बाबायानो दोनलाङोमोन। माजों? गारिजों, टट'जों। आंनि मुङा राजेन्द्र नार्जारि। गामिया आंना मालागुरि गोग्लैयो। आं आंनि फिसाजोखौ बेबायदि MIL साबजेक्टआव 100आव 100 लाखिनो हानायखौ प्राउड फिल खालामदों, गोजोननाय मोनदों आरोखि। आंनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ सुफुंनो हानाय बायदि मोनदों। लांलाय लाबोलायाव आंनो टट' सालायखायो नालाय टट'जों लांलाय लाबोलाय बानायो आरोखि आंनि फिसाजोखौ। नानिया MBBS फरायनायनि थांखि दं, नोंथाङा बेसेबांसिम माबायदि हेफाजाब होलांदों? आं फिसानि साननायखौ जाफुंहोनो नाजागोन।